Hello logofer, welcome back to Songsa दैमानि another vlog. So logofer, दिनैनि आंनि ब्लगावहाय गासैखौबो बरायबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय जोङो रायजोनि खामानि मावफैदों ओमफ्राय नै बिथिं जाय बाबुआबो खामानि मावगासिनो ओमफ्राय बिथिं जा बुमोनाबो खामानि माव ओइ लोगोफोर जों गामिनि माबा बाबुमोना नै बिराद मावथिखा बिथाङा जाबाय माबा बोसोन केरकाटारि आरोना ना दैमारिथाय मिथिया दैमारिबो केरकाटारिबो ओमफ्राय नै बिथिंजाय बसुमतारिया एकदम बिराद बेस्थ बिथांमोना नै सिमेन्टजों बाला मिक्स खालामदों आरोना ओमफ्राय अन्थाइ होथ'वाखै ओमफ्राय जोंहा नै थानसालिखौ बानायगासिनो बेथिजाय प्लास्टार खालामनो नागिरदों आरोना दै होग्रोदों अन्थाइ होबाय ओमफ्राय दै सोथ'वाखै मन्दिरा फिसासो जोंना बानायथ'वाखै देनां लासै लासै बानायग्रोगोन सिगाङाव बै मण्डपखौ बानायग्रोगोन बिनि उनावसो बानायसिगोन आरोना बोलो हो जोब्बाय दे जोब्बाय नै एबार सासे बाबुआ होलायबाय एक्सपिरियेन्स थका मानु केने लागছে ভাল লাগছে বলে বা বঢ়িয়া জানা দেখুন এবোৰ কাম একোই নহয় ন কৰি ভাল লাগিছে দেই কোনে দল লাগিছে দে ফুদুंबाय साहा लोंसै दसे उनाव ओमफ्राय दिनै मा तरमुज जाहोनाया बोरैथो तरमुज जाहोग्रानो दिनै नै बिथिंबो मावगासिनो खामानि बाजैमोना बिथिंजा आनैया साहा फुदुंखांबाय ओमफ्राय दा लोंनोसै आरो जोङो प्लास्टार होदों नै बेयाव बाथौ बिन्दो दङमोन ओमफ्राय बेयाव माइनाव बिखा दङमोन बेयाव बागसै बाराजा प्लास्टार खालामगासिनो नै एसे बिल्डिंआव गाखोलांनि र' बिदि पुरा रायजोफ्रा खामानियाव बेस्थ' रद थागासिनो औवा दानगासिनो बिथिं गाहायाव जों खामानिया जोबथ'बाय सिमेन्टनिमोन रिंखां ओरैनो हलाय बोसोन नै बेथिजाय साटारिंनि थाखाय बेखौ बानायगासिनो आरो बिथाङा दा मोना बाबु एबार हाय বুলি ক हाय केनेका লাগিছে इनकाम थ' लोगोफोर दिनैनि आंनि ब्लगा बेखिनियानोमोन अब्ला नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन थेंक इउ सो माच आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बाय बाय